बावगारलांगोन नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औ आं नोंखौ बावगारगोन मानोना बेनो जोंनि जोबथा लोगो मोनलायनाय जागोन नों नोंनि गोसो बायदि खालामदो खिन्थु आं नोंखौ लानो हानाय नङा रिमा प्लिज आं नोंखौ लानो हानाय नङा नों जायजों गोसो नों बेजोंनो थानो हासिगोन खिन्थु नों आंखौ बावगारनांसिगोन सोमाव नों फाग्ला जामारबाय नामा औ आं फाग्ला जाबाय बिनिखायनो आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय गुड बाय सोमाव नों आंखौ गारनानै दाथां अखार दिनैनिफ्राय नों आलदा आं आलदा आंबो नोंखौ सिनाया आरो नोंबो आंखौ दा सिनाय सोमाव सोमाव नों फाग्ला जामारबाय नामा औ आं फाग्ला जाबाय बिनिखायनो आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय गुड बाय सोमाव नों आंखौ गारनानै दाथां अखार दिनैनिफ्राय नों आलदा आं आलदा आंबो नोंखौ सिनाया आरो नोंबो आंखौ दा सिनाय सोमाव ओंखारलां बे न'आव थानो मोना नोङो दानो ओंखारलां आंनि मान सनमान जाग्रा नोङो दानो ओंखारलां मान सनमान जाजोब्बाय नोङो गासिबो आयै गोख्रै ओंखारलां बे न'निफ्राय जायगा गैया नोंहा बे न'आव नैबे जोनोमाव आं नोंखौ मोननाय नंला नामा सना नैबे जोनोमाव आं नोंखौ मोननाय नंला नामा सना गोसोआवनो थालांसिगोन नामा आंनि बे नोंखौ मोजां मोननाया हां मासे
आयै बिदिब्ला बियो नोंखौ बेफोरबायदि अनेस खालामलांदों आं बेखौ ओरैनो हगारा आयै बेफोरखौ जेबो दारायलायसै फिसा आं बेखौ ओरैनो हगारा आं बिनि खिथुखौ लागोन आयै फिसा बेफोरखौ दारायलायसै सिरि थादो बेफोरखौ रायलायनानै न'खराव आरो दावराव दावसि खालामना दालाबावसै थेवबो आयै आं बेखौ ओरैनो हगारथारा आयै नों थाथ' आं मुलि लायनो दे थाथ' आयै देंखो नों मुलिखौ लाबाय बिना मुलिया आं लागोनसै दे औ दे नेर्सोन फिसा नेर्सोन फिसा आयै आं मुलिखौ लाबोबाय आयै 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 aku marah datang ayo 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 sekarang ayo Ayong ayo Ayong sekarang deh Ayong ayo
Ayong. Ayo. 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 लाइमोन औ नेरसोन आं फैदों नाथाय हरखाबै नों औ नेरसोन आं नोंनि जाथायखौ खोनानानै थानो हायासै बोरै जाखो आं इसेबो हमनो हायासै लाइमोन जानांगौआ फारि फारि जानानै थांखाबाय आंनि थैनांगौ समाबो सफैखाबाय बिनिखायनो आं बेफोरखौ साननानै जेबो मुलाम्फा गैला नेरसोन नों मानो बिदि बुंदों नों मानो बिदि बुंनानै गावनि गोसोखौनो मानो एसेबां लोरबां खालामना लादों लोरबां जानाय समानो सफैखाबायबालाय आंलाय आरो माथो होनबावनो आंनि थैनाय समखौनो नेनानै थानोसै आं नेरसोन नों मानो बिदि बुंदों आं अरायबो नोंजों लोगोआव दं आं अरायनि थाखाय नोंजों थानो होनना फैखाबाय लाइमोन नों मा जाला माला बाथ्रा बुंलाबायदों नों बेफोरबायदि दाबुं जाम्बि नेरसोन नों आरो आंखौ बादा दा होसै नों हाजारखि बुं हाजारखि राय थेवब्लाबो आं थांफिनला लाइमोन मा नों आंजों थानानै गावखौनो खैफोदाव खोलैनो लुबैदों आं बुंबायना आंखौ बारा दा बुंसै